बे समाव BTR ओनसोलाव आयेननि बेरेखायै हा आवग्रिना लानानै साहा बागान लाबार बागान गायना लानायफोरनि थाखाय प्रमद बर'नि दैदेननाय BTR सरकारनि मोनसे फिन आरोबाव गोख्रों थांखि। नोंथांमोना एसेब्लाबो मिन्थिगौ दि BTR हालामाव गोबां मानि हा दखल खालामनानै सासेयानो खमैबो 100 बिगा 200 बिगा आयेननि बेरेखायै हा दखल खालामनानै साहा बागान लाबार बागान बायदिसिना खालामनाया सोराङाव फैदों। बेराफारसेथिं BTR आव गोबां गरिब गुन्द्राफोर सुबुंफोरा हा गैजायै थासारियाव दं आरो बेराफारसेथिं माखासे लिडारफोरनि आखायाव 100 बिगा 200 बिगा हा आवग्रिना लानानै गोसो बायदि खामानियाव बाहायदों। बेफोरखौ नायबिजिरनो थाखायनो थांनाय 25 एप्रिल खालाराव जानानै थांनाय BTRनि केबिनेट मेलाव मोनसे एनक्वायरि टीम दानानै होनाय जाबाय आरो बे टीमा जायनाव आयेननि बेरेखायै 200-300 बिगा हा आवग्रिनानै लादों थाबैनो सोराङाव लाबोनाय जासिगोन। मानोना थांनाय साननैसो सिगां जाय राजखान्थिगिरिफोरा मुं मख'जादोंमोन बिथांमोना बेबायदि सोरहा 200-300 बिगा साहा बागान दं बेखौ BTR सरकारा जेबो फोरमान होनो हायाखै, नंखाय बाथ्रा होनना मिडियानि गेजेरजों बुंथिदोंमोन। नाथाय बे खेबाव जाय बेबायदि रोजा बिगा हाखौ दखल खालामनानै बर' रायजो राजाफोरखौ हा गैजायै खालामना दोनदों बिथांमोनखौ थाबैनो सोराङाव लाबोनो BTR सरकार आरो BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि नाजानायाव मोनसे गोख्रों इनक्वायरि टीम दानानै होनाय जाबाय। बाजाज कम्पानिनि गुबुन मडेलनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्ला रौतानि ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमा लाबोदों नोंथांमोननो रंजालि बैसागुनि लन मेला आरो गोबांथार रेहाय। खम बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि बाइकखौ नोंथांनि न'आव लांनो हागोन। पालसार P150 SD/TD नि अनगायै फाइनान्स खालामोब्ला गंफ्रोमबो बाइकजों 1000 रांनिफ्राय 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन। लोगोसे बैसागुनि रेहाय हिसाबै पालसार P150 सिंगल डिस्क/डाबल डिस्क ABS बाइकखौ 50% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होयोब्ला 0% जौखोन्दो सुदावनो लन मोननो हागोन आरो 4% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होब्ला 6.99 सुदावनो लन मोननो हागोन। बेफोर मोजां खाबुआ 8 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम सोलिबाय थागोन। लोगोसेयैनो नोंथांमोननि थाखाय गोनांथार बाथ्राया जादों बैसागुनि बे रेहाया रौतानिफ्राय 50 किल'मिटार जानथायनि सिङाव गोग्लैनाय बायग्राफोरनि थाखायल' जागोन। नोंथांमोना आबुङै मिन्थिनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9101541183 एबा 9957318292 आव थोंजों सुलाद लानो हागोन।